भटआथ' जों दानि बिसायखौ नायोबाथ' दानि रुलिं सरकारा जेखौ सोलिगासिनो दं BPF हिसाबै जोङो दाबो सोलिगासिनो दं BPFनिखा खिन्थु दा बे बेलायावहाय जों होननो सानो माने जोंनि ओरै साहा ओनसोलावहाय जेरै BTCनि डेभेलप जानांगौ बेयो जादों जानाया खिन्थु नांगौ रोखोम बादि दाबो जाजोबाखै बे बेलायावहाय ओमफ्राय MLAनि बेलायाव होनोबा जोंहा गोदोनि मिनिस्टार जोंनि मानाव गेदेर प्रमेला बायद' बिथाङाबो गोबाव बोसोर सालायनानै थांबाय बिथाङा जोंनि बे ओनसोलावहाय डेभेलपखौबो खालामनो हायाखै बेनि थाखाय बिथाङा बैसोबो जाबाय जायाखै नङा बैसोबो जाबाय गावनो आन्था बैसोबो जाबाय बे बैसो जानायलाय जोङो एबारहाय एसे गोख्रों एबा गोरा बैसोआवहाय जेन बैसोआव बेहाथ' आवगायबाय बेबायदिनो बैसो गोरलैनि मथा मथि केन्डिडेटखौ नांगौ जोंनो हाइकामान्डफ्रा बेबायदि केन्डिडेट मोजां केन्डिडेटफोरखौ बासिनानै हरो जेन बिथाङाथ' बैसोआव आवगायलांबाय बिनि थाखायनो बिथांखौ दा हाइकामान्डफ्रा मारै हरो बेखौहायबो ओमफ्राय दा जोंनि मेडाम सेवलियाबो नाजागासिनो दं बेनोबो होयो नामा बिथांखौहाय सापर्ट खालामो जों बिफांनि थाखाय जोंबो टिकेटखौ बिफानायाव मदद खालामगोन जों बयबो सेवलि महिलारिखौ नोंथांमोना बिजाथि महरै हांख्रायदों औ जोङो रायजो राजाफ्रा बयबो मोजां मोनदों बिथाङाबो टिकेटखौ मोनगोन नामा होननानै आसा मिडिया पारपसाव जों नुदों बिथांजों जों दिनैसिमबो लोगोबो हमलायनायबो जायाखै जों खोनादों मिडियाफ्राव नुदों खिन्थु बिथाङाबो टिकेट दाबिदार खालामगासिनो दं दाबिगोन एबा मोनगोन बेखौ जों आसा खालामदों आरोखि ओमफ्राय आंनि मोनसे खावलायनाया बेनो आं 6था गामिनि आं मोनसे कृषक कमिटिखौनो होनदो कृषक कमिटिनि आं सेक्रेटारि जोंहा जाम्फै जामलानि थाखायबो बहुद गोदोसोनाय आबाद मावनानै जायो जों कृषकलाय जों आबादनि सायाव दिपेन्ड खालामो जोंहा बान्दो मोनसे गिदिर बान्दो दं 6था गामिजोंहायनो बेफोर बान्दोफ्रा बायनानै थांजोब्बाय बेफोरनि थाखाय जोंनो अनसुंथाइ नांगौ बेफोर अनसुंथाइफोरखौबो जेन बे आगोलनि समावहाय एफा एनै मोनदों मोनद्रायाखैबो नङा मोनबाय बिदिनो बिमा बुरजानि फिसा बेफोरखौ मोजां रोखोम मावफुंनानै होआखै बै समनि मानसिफ्रा ओमफ्राय ओरैनो गावजों गाव जालायबाय माबाय बिदिनो थाबाय दा खिन्थु बेफोरखौ मेडामाबो जुदि टिकेटफोर मोनोबा बेफोरखौ मावना होगोन होननानै जों आसा भरसा खालामदों आरोखि बे ओनसोलाव लामा दालांनि थासारिया माबायदि लामा दालांनि थासारियाथ' 75%आ एसे गाज्रियैनो दंबावो दाबो ओरै बै लामा जोंनावहाय दैज्लाङावथ' एथ' दैफोरथ' लोमनाय जाया नालाय बेनि थाखाय जों एथ' प्रभाबखौ मोना आरोखि लामा दालांखौ खिन्थु लामा दालाङा दाबो जाजोबाखै जाबावनांगौ खामानि मेरला दंबावो खिन्थु जोंनावहाय दा मेन प्रयजना दै लोंनायनि दै जोंनि लोंनायनि दैया जोंना दैखरफ्रा मोजां गोथौथार खाथियाव मोननो थाङा बेनि थाखाय जोंनो दैखर बा सामारसिबेल बेफोरखौ नांगौ एकदम प्रयजनथार गामियाव 3 गंब्रैसोल' दैखर दं बाहाय जोंना दैखर गंसेयाव जों गाव गावबागाव बेक्तिगत मटर सोयो दैखर गंसेयाव जायाबाबो 12-13ता मटर थायो बेफोरखौ सालायनो थाखाय जोंहा गैयैलाय गोजा नालाय कारेन्ट बिलफ्राबो नोगोद प्रभाब जायो बेफोराव सामारसिबेल होनानै सलार प्लान्टफोरखौ होयो नामा होनना जों बेफोरखौबो बहुतबार सेस्था खालामबाय गभर्नमेन्टफोरनावबो बिबाय प्रतिश्रुतिल' होलाङो खिन्थु जाफुङा आरोखि बेफोरो मा जायगा बेयो गेन्दुगुरि बेयो माबा जाहारबारि प्राइमारिनि आन्दारनि गेन्दुगुरि गामि आरोखि बियो बिनि थाखायनो बेफोरखौबो मोजां रोखोम मावनानै होफुंबायगोन नामा जोंनि दानि गोदान बिद्यार्थिफ्रा टिकेटफोर मोनोबा बिनिफ्राय प्रमिला रानी ब्रह्म आरो सेवलि महिलारि सोरखौ नोंथांमोना दाथ' जोंथ' मा होनबावनो जोंथ' दा सेवलिखौनो वेलकाम खालामनो सानदों खुब मोजां खामानि मावगोन होननानै फोथायनाय आसा खालामनाय दं जोंहा बिनि सायाव खुब मोजां देरबोनाय दासो देरबोनाय यां कर्मिकर्ता जागोन होननानै जोंहा आसा आरो भरसा दं बिनि सायावहाय मावगोन बियो आरो गोरोंखा मानसि मावलांगोनबो बियो मावलांबाय थागोन होननानै जों आसा थाखानाय MLA लरेन्स इस्लारिया बे ओनसोलाव माबायदि खामानि मावदों लरेन्स इस्लारिखौथ' जों बहुद खम माने 10%सोल' खामानि मावदोंदां बे बाहाय जोंनि दा नुनायावहाय
गैया गाव जेरैबायदि खोथा होदों बेफोर खोथाखौबो मावफुंनानै होनो हायाखै बिथाङा। दा बिदिब्ला सेवलि महिलारिनो नोंथांमोना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा भट होनो थाखाय थियारि? औ थियारि जागोन जों। बेसेबांसो न'खर दं बे ओनसोलाव? जोंनियावहायथ' मोनथाम कास्टनि दं बर' नेपालि आदिबासि गासै लानानै 150थासो माबा न'खर दङ। औ जोंनि भट सेन्टाराव 975था भट दं आरोखि जोंनि बे गेन्द्रबारि भट सेन्टारावहाय।